खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 22 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन आरो नोंथाङा बेखौ थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनो बाहायनांगौ। नोंथाङा समायना गोदान सानस्रिफोर लाबोगोन, जाय राङारि मुलाम्फा लाबोगोन। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा जेखि खालामा मानो, नोंथाङा सरासनस्रायै लानाय खावसे समनि गेजेरावनो बेखौ मावनो हागोन। मिथुन राशि। गावारि लामा दिन्थिनाया नोंथांनि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया मिथिस्लाबै माबा मोनसे सोमोनांथाव खामानि मावनो हागौ, जाय थारैनो बावगारनो हायै जागोन। कर्क राशि। फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान मानोना बिसोरो बांलांनाय गोनांथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा खामानियाव मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। जायखिजाया गोदान खामानि एबा मावथांखि जागायनायनि सिगां बैफोर सुबुंफोरजों रायज्लाय जायफोरा बै आयदायाव थोजासे रोंग'थि मोननो हादों। कन्या राशि। नोंथांनि जेंनानिफ्राय रैखा मोननो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरनि मदद ला। बिसोरनि मददखौ समायनायै नाजाव। तुला राशि। गोजोननाय, दावबायनाय आरो समाजारि लोगो हमलायनाया नोंथांखौ गोजोन आरो खुसि लाखिगोन। वृश्चिक राशि। जायफोरा गावसोरनि रांखौ बेटिं एबा जुआयाव बाहायदोंमोन बिसोर दिनै खहा जानो हागौ, बेनिखायनो नोंथांखौ बेटिंनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होनाय जायो। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब जानो हागौ। धनु राशि। नोंनाव गोबां गोहो थागोन, नाथाय खामानिनि नारसिननाया नोंखौ रागा जोंहोनाय बायदि नुयो। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ ज'जानो थाखाय बायजोआव लांनो हागोन आरो बिसोरनि सायाव गोबां रां बाहायनो हागोन। मकर राशि। रांजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ आरो नोंथाङा राङारि मुलाम्फा मोननो हागोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा फालांगियाव गोबां मुलाम्फा नुनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ गोदान जौथाय होनो हागोन। मीन राशि। नोंथांनि गोसोआ दिनै नोंथांनि मोजां मोनग्रानि सानस्रिफोराव जोबोद मुखुब थागोन। दान्थे-बिदान्थे एबा मावख'नि राजखान्थि, दिनै नों गासैखौबो सासन खालामगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।